हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायफिनना लाग्रोनाय थाबाय दिनै आं मोनसे ब्लग खालामनो आरोना लोगोफोर बिनानावखौ स्कुलाव दोनलांनो थाखाय ड्रेस गानहोनि आरो लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो आरो लोगो सासेया लिंहरदों आरोना आंखौ मेगि चेलेन्जनि थाखाय दा ओंखारलांसै आङो नानिखौ स्कुलाव हगारखांनानै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो आरोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबाथाय अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर नै बिनानावा स्कुलाव थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर नै आरो सासे लोगोआ नेफैगासिनो आरोना नानिखौ सानैजों एखे क्लास 2 मोनबाय आंना बिनानावा जा देलायखायो आंना बिनानावा नै लिपस्टिक लालायो लोगोफोर मानो नायदों आंखौलाय दे लाजिनाङा दे देलायनायावनो लाजियो नामा देलायनो रोंलिया लोगोफोर नै नानिया आं देलायहोनोसै आरोना नै दा नांगौ नाङाखैलै दहाय नांनायसो दहाय खननायाव नांनायसो लोगोफोर नै नानिखौ देलायखांबाय आरोना स्कुलाव थांसिगोन आरो बिसोर सानैबो फैदो थौदो लोगोफोर नै थांबाय आंना बिनानावा स्कुलाव लोगोफोर ना स्कुलाबो न' खाथियावनो आरोना लोगोफोर बैनो थांबाय बैनो स्कुला जोंनि न' खाथियावनो आरोना लोगोफोर बैनो थांबाय भिडिअ खालामनो जागोन दे नै लोगोफोर स्कुलाव आर'ज जादों आरोना लोगोफोर दिनै माबाफोर दं नामाथाय स्कुलाव नै गथ'फ्रा बहा थांनाय सिमा सिमा बर'यो भिडिअ खालामनो नै बयलार दखाननि नायनोबा लोगोफोर नै बयलार बेसे दाम जाखो ए 300 बाबो जागोन आरो जोंनि आयंमोना बाजैनि थिखनसे दायलाय जोंनि बाजैया सुन्दुरिथार नै दाम जानायखायनो बेदरखौनो जानो हाला दा थांसै ओइ न'आवनो इसानावनो मा खालामदो बाम्बुला नै मालाय बाम्बुला मोननिया न'आ टिउसन खालामग्रा देक्सा नै बाम्बुलाया नै दाबो सिखाराखै ओइ बाम्बुलाया सिखाराखै लोगोफोर ओइ बाम्बुला बाम्बुलाया दासिमबो सिखारा एफा बादुला नै 12ता जालायलायबाय लोगोफोर मालिस जानो थिननांगौ नै बाम्बुलाया बाम्बुला सिखारदो लोगोफोर नाय थाइजौआनो थांसै दाब्लि बर'आ दाब्लियाव हनै थाइजौ हानसिगोन दानाबा नै लोगोफोर थाइजौआ दे थौदो दान्दाया
नै लोगोफोर स्कुलाव थांनानै फैफिनबाय आरोना बिसोर सानैया क्लासानो जादियानो स्कुलाव लोगोफोर थाइजौ लेमसै जोंहा नै गिदिर गिदिरथार थाइजौआ ओमफ्राय लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम जागोन दिनै गिदिर गिदिर ना लेमसै ओमफ्राय सोर जानो बांसिन नायनोसै दाब्लिया हैना आं हायो नायनोसै आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै नायनोसै लोगोफोर जानो हायो ना हाया उदै दुखावना खिसावबाथाय गैखाला दै दा बुं लेथ्रा बाथ्रा नै दौना होगोन थाइजौआ आं जादों नै दौगोन मिथिबा बांब्ला बांब्लासो दिन नांलाय लुबैसोदां लोगोफोर सुटिंबो खालामनो मोनाखै नालाय बांब्लानो ओरैथिक साइ नुगैदों लोगोफोरनिया थाइजौआ जा गिदिर गिदिर गोखैना गोदै मिथिया जाना नायाखै दायोसो जानोसै जोंहा लोगोफोर नै रानसिगोन आरोना आंनोबो हर थाइजौखौ बांब्ला लानोसै लानायखिनिखौल' जागोन दै हले ओमफ्राय बेसे मिनिटाव जाखांनांगौ मिनिट गैया जायबा माने थाब जानो हासिनो आरो बुरजा बुरजा होथारनाङा दै गावा एसेल' लागोन दा नायबाय था केमेरायाव नङा इनिया बुरजा नङाना एसेल' लादों ना इखायनो गाज्रि गाज्रि बिबा बुलाया दे स्टार्ट खालामनोसै बारा गिदिर नङा खैजोब्बाय गोजा बोरै जानो हादोंथाय दाब्लिया हाया आरो एफा गोदै बोरै हाथायानो फैजोब्बाय लोगोफोर माने थिगसे गोखैद्रायबो नङा माने बिराद गोदैद्रायबो नङा एसे गोखैबो Oh my god. Halus baik. Sana hala bikin kok. Ya dan bau sih Bau-bau sana hala legefer. Bang boleh sana haji legefer angsa. Selen sok. Haji legefer ang hari baik. Makan sudah. Ntar makan na. लोगोफोर दाब्लिया आंखौ 30 बार पुशअप्स खालामनो होदों 30 बार पुशअप्स स' हागोन ना हाया मिन्थिया लेट्स ट्राई अके काउन्ट खालामदे दे खालामगोन 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, sudah lama balik. Mandel, aku serius nih udah ya. Lembay. Kau coba mana video sih? Coba. Lembay sudah lembay. Ali orang mana? Kapan lagi? Kapan dah ini? Dah ini dulu sih anak. गाबोन रायलायनोसै नामा दङ नङा स' लोगोफोर बेट मेंबाय स' लोगोफोर जोंनि चेलेन्जआ जोब्बाय आरोना ओमफ्रायो बेखौ पानिशमेन्टखौबो होबाय होनानै दा फोजोबनोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ इसिबाङावनो अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो मोजां मोनोबा आरो अननानै साबस्क्राइब खालामदो सोरबाफोर गोदान फैदोंबा चेनेलाव
बाय बाय लोगोफोर Hai logoफोर जोंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो वान क्लिक खालामना हो